थारायबारिनि होनदों नामा बिलोजोबखा बिलोनि ना सिंगि। हेलौ लोगोफोर, खुलुमबाय। आंनि चेनेलाव फिन खनसेबाव बरायना थाबावबाय। आरो जायफोरा गोदानै नायदों प्लिज साबस्क्राइब, लाइक, कमेन्ट खालामनानै गालांदो। नै जों दिनै सनिबार बाजारखाय बाजाराव फैदोंलाय। ओमफ्राय दुन्दिया बेगर लाग्रोदों नैबेयावहाय। बिदिबा आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांदो। बानलु फुलि लाबाय नै। फान्थावखौबो लानोसै मोनसे। लादो जिं जिं गायनानै होलाबायजागोन। मुथा मोननै लानांगोनदां। ওই যে এটা কালার আছে 10টা কালার আছে এখানে হ্যাঁ মিক্স 10টা কালার কিবানি সবটা দিয়ে फुल बिबार लानोसै नै। बैजोंबो दङ मोजां मोजां हनै। এই যে कालार এই जे हनैलाय हनै कालार আছে नै र' बिबार बायदि गायग्राखौसो मोनला आरो सामब्राम नैबे गोजाखौ मोनसे लादो। डालिया ছোট डालिया হ্যাঁ ছোট डालिया फुल হ্যাঁ ওকে একে না আরো ইয়েলো এটা পিঙ্ক কালার र' आं बेयावबो नायनो। ইয়েলো এটা बहा एसे आलदा आलदा दं। मोनथामल' लाग्रोबाय उनाव लाफिनबावसै। लोगोफोर जों दा नै न'आव सफैफिनबाय। एबारहाय संनाय खावनायनि स्टार्ट खालामनोसै। नै ना सिंगि लाबोनाया लकेलथार बियो। एखे थान्दा बाजारनि थारायबारिनि होनदों नामा बिलोजोबखा बिलोनि ना सिंगि। थारायबारियाव बिलोजोब थादुनजों जानोसै। नैबेखौ एसेखौ दोनसै। माबाया केमेरायासो एसे फिसा नुदों ओरैनो, ओमफ्राय गिदिरथार नाया। ना सिंगि बेखौ दोनहरनो होनामोनथाय बेखौ नैबेनो देरसिनखा। नै थारुनखौबो सुनानै रेडि लाखाबाय आङो। नै नायाबो दाना संनोसै। नै नाखौ एवदबनानै लाखाबाय आङो लोगोफोर। नै दा एवनानै लाखांजोब्बाय आं गासिबो। बेनि उनावहाय नै दा थारुनखौ आं मोजां एवनानै लाखालायबाय। थादुना नै मोजां गोदौखाबाय। नै माखासे नाखौनानै लाबाय, माखासे गथायै दोनसै। आयु उखुन्दैयाबो। माखासेखौ नाहुआसां बिदिनो गथा गथा जानोसै। एबारसो नाखौ होसनसै आङो। नै ना सिंगिखौ होसनबाय। एबार गोदौबाय थाथोंसै गाव। नैबे दालिया आरो नैबेबो दालिया बिसोर मोननैजों एखे। ओमफ्राय नैबेना नै जनानै थाबोबाय। दंमोन बावहाय थफिननाय ना दाउआ अरस'खो दहायथ' दङमोन। नैबे येल्ल' कालार ओमफ्राय नैबे रेड कालार जागोन आरो दालिया फिसाजाद बियो। ओमफ्राय नैबेखौ माबा नाम होनदोंमोन, 12 मासिया बारगोन होनदों आरो बेखौहाय 12 मास थागोन होनदों। गोजा कालारनि जागोन आरो बेबो। मबाइलावसो देखायदों बिबारखौथ', ओमफ्राय बारखानाया गैयामोन। मबाइलावहाय गावसोर खेबनायखौ देखायदों। ओमफ्राय फसायनानै लानानै फैबाय बेखौहाय। नैबे जाहैबाय बानलु फुलि। दा बेलासियाव गायनोसै। नैबे बिबारखौबो दा बेलासियाव गायनोसै। लायबावनांगौ दिनै बांद्राय लाबोआसै, बे मोनथामखौल' लाबोग्रोबाय। ना लादोंमोन नालाय जोङो, नाखौनो थैजानो गिनानै हाखु दाखु
फैबाय बेखौ लानानैहाय। आंना नैबे फुला नायसाय थफियो बारनो हाला मारै जाखोथाय। थांनाय बोसोरावनो बायनानै गायदोंमोन आङो, मोजाङानो जायासै। नै थफिबाय ओमफ्राय गैया बारा सिरिबाय थायो। गोजामोन बेनि कालारा, जि मोजांखामोन बिबारा। थांनाय बोसोरावनो बायनानै गायदोंमोन आङो। 170 लाखादोंमोन दामाबो, जाख'नो हायासै। नैबे ना सिंगि माखासे दोननाया नै बेखौहाय बिदै फुदुंनानै जानोसै मालाबा, गाबोन समफोर आरो। जि मोजां जाखाबाय नै थादुनजों ना सिंगिजों। थादुना दाउमासारमोन आरो बियो, मोजां रुइखादों। दुन्दिया होनानै खांनोसै दसे उनाव। नै आंना ओंख्रिया मोनबाय लोगोफोर, ना सिंगिजों थादुन। दुन्दिया सामब्राम बिलाइ होखाबाय आङो, जि मोजां गोदौखाबाय। दसे दोनबावनानै खांनोसै। नैबेयाव दङ ना सिंगिजों थादुन, सबाय बिमा एवनाय। नैबे दुन्दिया सामब्राम बिलाइ बानलु थाइसे लाबाय, सिफ्लेनानै जानोसै। ओमफ्राय नैबे ना बाथोनमोन नै फुंनि बियो। नैबे बानलु सामब्राम बिलाइ दुन्दियाखौ सिफ्लेनानै लाग्रोनोसै आङो। जानोसै नै। नासुवा नै नैबे ना बाथोना नोरसिंजों नाजों बाथोन देनायमोन। लोगोफोर आं नै
जाखांनोसै आरो बारा गोबाव गैला। आंनि भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय बयनिसिमबो साबायखर, थेंक इउ स' माच। ओमफ्राय जायफोरा गोदानै नायदों अननानै साबस्क्राइब, लाइक, कमेन्ट खालामनानै गालांदो लोगोफोर।